जिंदाबाद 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 नम्बर पश्चिम कुमारीघाटानि लाइमोनफ्रा दिनैहाय UPPL को सापर्ट खालामनानै दिनै हानजा सुरनाय हाबाफारि लादों। केवल गावनि गामियावल' लादों। गामियाव दरब्रै दरबा सुबा दोङो। बे सुबायाव दिनै बिथांमोना थाबायगोन UPPL नो सापर्ट होनो थाखाय आरो UPPL को सापर्ट खालामनो थाखाय रायजो राजाफोरखौ दिनैहाय हांख्रायनो बिथांमोना दिनै हानजा सुरदों। आरो बे हानजा सुरनाया आं बिथांमोनखौ साबायखर बावदों। गोबां खस्थ' खालामनानै दिनै हानजा सुरनो ओंखारबोदों आरो आसा खालामदों जोङो फैबाय थानाय 22 तारिखनि जे इलेक्शन बे इलेक्शनाव जों 100% देरहानाया UPPL रोखा जाबाय। दारांगाजुलिनि थासारिया केवल UPPL नि आखायाव UPPL नि फारसे दा बेखायनो UPPL नि फारसेल' दारांगाजुलिनि थासारि जोङो जेसेबां मानसि गुबुन गुबुन लिडारफोर फैया मानो UPPL नि देरहानायानो बेवहाय 100%। रिमोट कन्ट्रोल जो सालायखा राजखान्थि हान्जाखौ BTR नि रायजोफ्रा गनाया। खारन जों लुबैदों BTR खौ जोंनि BTR निनो सोरबा फिसाया सालायनांगौ। BTR नि खुंथाया जोंनि 26टा 22टा हारि हारिसाफोरनि आखायाव थानांगौ। दा जों बेखौ गोजाननिफ्राय रिमोट कन्ट्रोल जो सालायनाय बेखौ जों माब्लाबो रायजोफोरा गनाया। कारण रिमोट कन्ट्रोल जो सालायब्ला माब्लाबा रिमोटआ बन्दबो जानो हागौ, नाम्बार थुनाया भुलबो जानो हागौ। दा बेखायनो दिनैनि समाव नैबे गोरबोजों दिनैहाय BTR नि रायजो राजाफ्रा दिनै बुजिदों। दा बेखायनो रिमोट कन्ट्रोल बे रिमोट कन्ट्रोलजों माब्लाबाबो BTR नि रायजो राजाफ्रा सालायजाया। दा बेखायनो रोखा बाथ्रा रिमोट कन्ट्रोला जोंनि रिमोट कन्ट्रोल बे रिमोट कन्ट्रोलजों सालायनायखौ दिनै BTR बाखिया रावबो गनाया। जेबो खहा जाया आं बिथांखौ जिहेतु बिथाङा रायजोनि जिहेतु चिफ मिनिस्टार बिथाङा जेरावबो फैनो हायो। दा फैगोन बिथाङा बेजों जोंहा जोंनि रायजो राजाफोरनि सायाव जेबो प्रभाब गोलैया।